खायनायनि जतननि अधिकार दङ दिनै सिगाङाव खानाय थांखा हायफाना आबता सेरेक सावानो अरो आईपीएफटी बीजेपी नि काइसा मिया थानाय 9 तारिख जून 2023 बंनि काइसा प्रोग्राम दङ प्रोग्राम खालायो हंगा तो प्रोग्राम खालाय थाने किन्तु ब्रो प्रोग्राम सिमी खालायनानै थांलिया बंनि प्री प्लान माफिक ब्रो प्री प्लान खालायजाक आगिनो तामनि हिमालय बीजेपी आईपीएफटी ब्रो गोदालै प्रोग्राम खायमानि ताबुनो नुखो बंनि ओ बीजेपी आईपीएफटी गोदालै प्रोग्राम खायमानि अबनो मथानो ब्रो दुर्बल खालायनानै नरो राजनीतिगतभावे मथानो दुर्बल खालायना का खालायदि गणतंत्र डेमोक्रेसी नरो खालायमानो खालायमाया इया जोंबो अब बर' फ्लेकाइफ्रु नरो तासिन खानाय थाका बर' फ्लेकाइफ्रु चिनि तिप्रा मथारो कुनु बरनो कुनु बाधा बिकुनो खायमानि करे फिया बर' अब बर' प्रोग्राम खालायना थांतानि बर' अबनो प्री प्लान खालायनाय गुन्दा बाहायनि थेपावै आरो गुन्दा बाहायनि थेपावै बर' काम खालायगा आरो चिनि खुमुलुंनि जेता धुक मालिओ कतंमानि पार्टी ऑफिस नो तखरुपा बुख्रुपा सुख्रुपा बिसिनि जे फार्निचार तंमानि आबरनो सबाय मुख्रुप कलां खामायगा फेबा आं सानानो मुचुङो दा बीजेपी आईपीएफ दिनो अमहायके कयदिन राजनैतिक खालायनाय अमहायके राजनैतिक खालायमाया किन्तु नरक साइमानो किन्तु अमहायके अशोक चक्रआव ताहाबदि अशोक चक्रआव हाबैनाय अभिमायनो हाय अनखरनानि बेजालोंनाय आं अबनो सतर्क रिनानि मुचुङो नासिकदि तिनि अ जों अरो जिरानियाव खालाव फायजाक चिनि पार्टी ऑफिस दङ अ पार्टी ऑफिस नो बरक टारगेट खालायजा खुमुलुंनो सोबाय बुख्रुबि सोबाय पाइखा ताबो सारिगो हंगा बरक ताम खालायगा बरक आबो प्री प्लान माफिक और वो चिनि पुलिस प्रशासन दक और 8टा 8:30 नागाद बरक डिउटी टंखा बरक डिउटी टंगै 8:30 नागाद थांमानि परे हंगायनो किसु गारि खुंजा फायनाय जतन बुखुक थुकलुबजा फायनाय बर 5 जना फायनाय अब तो तालारि कलांजा पार्टी ऑफिस तो बरक दङ बरक नखरि थांका तालारि उयाको आ तालारि जाकनो नरक ताबु नंनि मीडिया बाय नरक नुगानो अ धगानो ला थिरिउइनाय जे खलायमानि आरो ला थिरिमानि दाग दङ एबं बंनि याकुंनि मारि स्पॉट बटंगो अमहायके ला थिरिउइनाय बरक खुलुमानि परे पेट्रोल लिउइनाय बरक अर सका सालायो चिनि एलाका यां एलाका बासिनि बरर बंथानि सिलाइबो दंफौ बंथानि पिस्तल दङ बंथानि पेट्रोल दङ अमहायके थां सकलां मानि परे और वो चिनि ताखु मुस्लिम रंनि कतंग नामाज परि दङ मस्जिद नामाज परि दंमान समायगा दंदां खानामान परे आवाज इंलायमानि परे बरक जाना जानि इंलाय नायलायना मानि परे और हरसिंगै दंखा यांगो पार्टी ऑफिस खुला इनका फाइ हासिंसा गाना हासिंसा तंमा बा हासिंसा बुरुं खिता लायनाय अमहायके yang pala khamai nukung selagi tongka o pala khamjak no pun mote buthalaya kolaye buthalai malaka tigo bahai no sarigo sini horni atta ki sara atta nagado boro bahai ke bike gari be phai sini borok gari jorawo borok sini party office ranja kholani party office borok chair pura puri bokhogoi hor phanang klang thangka जों अबनो साना मुसुंग बरक न राजनीति खान्यानि जतनि थानिनो एकता गणतान्त्रिक अधिकार दंगो सिनि पार्टी ऑफिस गिनारतै बरक फ्लैग गायथांगो एकता बंनि फ्लैग नष्ट खायजे गया जों गणतन्त्रनि बिश्वास खायो हायसि हाय हेनै बंनि अमाहायके खरकसाके गणतन्त्रनि बिश्वास खायनाय बरके गणतन्त्रनि आगात खायदों दाबो सिनि पुरा पुरि सिनि पार्टी ऑफिस borok pura sogoi sukuruboi borok gelang thanani omake phaimani pia o jagani loket lok borok sotroko dongmo bai जों हातजाका हर बोथ्रां सलाबि नारग मांखा खामलिया हंगा हंके आं बरनो बनो साना मुसुंगो अमा हायके जदि राजनीति खायके हंगा हंके कयदिन बीजेपी राजनीति खायना अमा हायके बदल सकताबो बदल अमा पुरा पुरी बीजेपी जों साइमान अब स्पष्ट जों क्लियर अब अमा बीजेपी रंनो खायो फुंगो borok sal गोथां जों खोनाका जनजातिनि जुब मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि हिनै बखुद फाइ गारि बे फाइ खुमुलुंनि पार्टी ऑफिस
बिपिन देबो माबो सगिगलां थांगो होननै जों साइबा मांखासाय जों नुखा अबबा थिगनो सारिक बरक बंनि जनसभा पाइमानि परे नोंलायै सालायै किसु अ जागानि बिजेपि रक जारा लोकेल नेतृत्व रै तंनाय बंनि काइसे उत्साह बायनो बंनि काइसे वान सुमुंबायनो borok khatani borok tubui oroni borok mili layei borok obono bo taisa borok horo attack khaijani chesta khaija borok gangke sung police proshashan no bo sung khub barbar sung request khaija salni joratui bahaino borok no kisan rok nong security rok sa kahamke tight khaiji jeti situation ma hamya oba hayengui pheno manu honi samani pore borok reliya gangke borok security rekha tingno borong na security remai pore ঠিক তাইসা sini o luker lok lukpiu ka horni 10টা 11টা সময় ফাই কিছু বিজেপি নি বাইক বাহিনী গুন্ডা বাহিনী রক ফাইয়ে অবা হাইকে বরক সিকিউরিটি রেমানি পরে 10টা 11টা নি নাগাতো বরক বিজেপি নি বাইক বাহিনী রক ফাইয়ে পুলিশ রং বো দমগুরি ক্লাং থাংমানি जों खोनाका তাইসিনি বরং নুখা নর অরক কোনো ডিউটি টঙা নাঙ্গিয়া অব নর সাতকে থাংদি যে খায়াতাং সুंनो खायेनो जों अबा हाइके borok साइक्लां थांमानि बरेबो बर अर साइक्लिं थांमानि जों नुखा हेंगांके अ जागावो खरकसा पुलिस अधिकारी रक बर खरकसा आरो ख दफ्तर बाहाइके खरकसानो साइट ओपन ताइ काइसे साइट क्लोज खाये अमा हाइके गणतन्त्रनो हत्या खाइतों खाबा जों कयो पुलिस रक निरपेक्षभावे सामुं तांदि गतनि राजनीति खायनो अधिकारनो बंचितता खायदि सुजुग रिजतनो अबा हाइके borok निरपेक्षभावे जतनि बागैनो सामुमा तांनाय हाइखिनि borok नबो कयो ताइ सिनि